माने सेन्देल हाथाय माव गानांगौ दे तो लोगोफोर गुड मर्निं गोबावनि उनाव भिडिअ बानायबाय माने भिडिअ होनो हायाखैमोन आरोना बहुत दिन जाबायमोन तो माने एसे प्रब्लेमनि कारणे भिडिअ होनो हायाखैमोन खामानि दंमोन नालाय दिनै भिडिअ बानायनो सानबाय आं दिनै माने जोंहानि न'आवनो हालेवदों आरो ट्रेक्टरजों गय गायनो कारणे तो बेखौ देखायनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो मोनसेया जाबाय बिदिनो फुजा दिनै दङ बेनिखायनो एसे टाइम मोनदों बेनिखायनो भिडिअखौ बानायनो सानबाय तो भिडिअआ इन्ट्रेस्ट जायाब्लाबो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं दा हालेवनायखौ देखायनोसै माने गयनि कारणे हालेवदों आरोना हाया गोरा दंमोन नालाय ओमफ्राय लोगोसे दुब्लियाव हालेवगोन खोथिया थिलिनि कारणे आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय थांनायनि सिगां आं लिसुखौ गोरलैबाबो आं मोनसे मारिना होनोसै आरोना न'निनो लिसु बारा थायाखै माने थांनाय बोसोर पुरा थायदोंमोन इहा माने बै दालाय मोनसेया गावस्राना होबाय माने गिदिर दालायानो गावस्राना होबाय ओमफ्राय बै थाङोमोन आरो ओमफ्राय गावस्रानानै माने गैला आरोना बारा न'निफ्राय एसे ओंखारबाय आरोना नै एसे खारै थांनोसै ट्रेक्टर हालेवगासिनो आरो ट्रेक्टरजों मा टिउसन जोबनानै थांनो जायाखै नामा हा थांगोन हालेवगासिनो दुइसासो नेसै इखो हालिसे एवनाय जाबाय बेखौ माने गुरै जायो आरोना एवना लाग्रोबा गोरामोन नालाय एवगासिनो बिदिनो आधा बिगानि एसे बारगोन बेखिनि आरो बारि जा 6 नल 7 नल बेनिफ्राय 7 नल जागोन 1 नल 2 नल 3 नल 4 नल 5 नल 7 नल बिदि 7 नल बुजानो हाया ओरैनो 11 नलसो जायो आरोना 11 नल एसे बारा माने हा बायदेरनाय दं नालाय 1 बिगा दायो 7 नल ओमफ्राय इजा जागोन खोमा 17-18 नलसो 1 बिगानि खाथियाव दं आरो नै एवगासिनो ड्राइभारा बे माने साफा गय गायजोबगोन आरोना गयजों थालिर बागान आरो हाग्राया बहुत दिननि उनाव केमेरा एंगेल हमनानै बेंगा नांदों आरोना जाम्बा नांदों ओइ जोंहाना सैमा मानिया मा नागिरदोंथाय ओइ मटु मा नागिरदों एन्जर नागिरदों खोमा दे धर ओइ सुतु ये मोटो ये सुतु ओमफ्राय भिमाया इसोरनि नै मुतु सुतु गय गायनायनि गुदुंखौ मैया गायदों थालिरखौ फांनै फांथामसो जाबाय बिदिनो गायजोबनांगोन आरो सब गेजेर गायगोन साइडबो गायगोन सब गायजोबगोन आरो ट्रेक्टर ड्राइभारा गामिनिनो गय गायाबा जाया बेहाय सब गय गायजोबनानै बागान बानायजोबनांगौ आरोना जोंना हाया गोदान नालाय बेनिखायनो गायजोबनांगौ आरो बै जा थांनाय बोसोरनि आगोलनि बोसोराव गायदोंमोन आरो बेनिफ्राय गोलावनो इदि ओमफ्राय आरो इयो फुरना आवगायनो मोनजाखांबाय आरो ओमफ्राय बेखौ गायदों बेहाय 150 दालसो दं खोमा 150 दाल गैयाबाबो 100 दालसो दं आरो गोलावनो ओइहालागै दा बेहाय कमेयाव 200 इदि दाल गायजागोन आरोना बेहाय पुरानो एबार माने 200 सोगासिनो 200 सोनानै फोथाराव खोथिया फारिनो कारणे लांनोसै गुमै इखौ एसे बोना होथोर इखौ एसे थोरै दंमोन नालाय इखौ बोनो होबाय आरोना होफायजोबनांगौ होननानै बोरै नांदो एवनानै मोजां नांदों ना ट्रेक्टर ड्राइभाराथ' हाया गुरै ना अखा हानानै दा जोङो खोथिया दरा एवनो थांगासिनो आरोना खोथिया थिलि नै सनालिका हर्स पावर 50 आरोना थांगासिनो दायो
mana dong? Gambari Gambari Guriau. मैयानिफ्राय नेवगासिनो ओइ दाखालिनिफ्राय नेवगासिनो बहुत पुराना ड्राइभारलै बे एक्सपिरियेन्स गोनां खै बोसोर जाखो गुमै सालायबाय थानाया 10-13 बोसोरसो ना बहुत पुराना ड्राइभार आरोना उन्दैनिफ्रायनो नुबोनाय बेखिनियाव फार्स्ट ड्राइभार ना ट्रेक्टरनि बिथोराव आरोना गुमैयानो ओमफ्राय दायो बै मोनसेखौ ओरैनोथ' गेजेरनिखौ दा बे दुब्लिसिखौ होनोसै आरोना रायजोफोर माने 2 सासोनसो खोथिया दरा आरो जोंहानि बेयो ओमफ्राय हायाथ' इदिखा नालाय लागाव दैलां नांथारदों माथो लोगोफोर एवखांबाय नै एवखांबाय आरोना दा जोङो न'सिम थांनोसै चल एवखांबाय नालाय च' दायो फुजाव थांनोसै आरोना हालेवनाय भिडिअखौ बेसेबांनो इन खालामबाय दायो फुजाव थांनोसै बोरै दिनै एवनानै बोरै नांखो जोंहानाव हाया गुरै मानि मुनि नालाय ना गुवार नालाय पुराना ड्राइभारलै लोगोफोर थ' लोगोफोर सिखा लानानै ओंखारबाय गामियाव माने जेथु फुजाबो होनो सोरबा आइ फुजाबो होनो सोरबा लांगामाराबो होनो सोरबा हामबाय फुजाबो होनो जोंनिथिं जेथु फुजाबो बुङो आरो लोगोसे हामबाय फुजाबो बुङो आरो आइ फुजाबो बुङो थ' दिनै सनिबार दिनै जेथो मांखो हाबनायखाय आं दिनै फुजाखौ बावनो नागिरदों थ' आं दायो गामियाव थांगासिनो थ' लोगोफोर बहुत दिन जाबायमोन भिडिअखौ होनो हायाखैमोन नाथाय दिनै होफिनबाय आरोना थ' दायो थांगासिनो नाव बानायनो गामियाव सिखा लाबाय थालिर दंफां दाननानै नाव बानायगोन नाव बानायनानै बे माबा माबि आखिनानै हरगोन फुजा बावनानै हरगोन आरोना थ' बेनि सिगाङैनो आं मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों थ' बेयो जोंनि जाब्रबखाबाबो आरोना बेहाय बहुत फोरमान मोनो आरोना फुजा बावबा माने नैबेनो जोंहानि न' खाथियाव जोंहा न'आ बैयो बेयो जाब्रबखाबाबा खाथियावनो थ' दायो थांगासिनो थ' नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय दा थालिर दंफां दाननानै नाव बानायनोसै आरो थ' जोंनि गामिनि सिनारिखौ नायनानै एसे गोथां जाहांदों आरोना भिडिअ बानायगासिनो दं आं इजाबो बेलेग गामि मोनसे बियो बिसोरनाबो माने फुजा बावगोन आरोना बिसोरनाबो मा लाजिदो हा जोंना थानसालिया नै सफैबायानो थ' बे न'खौ जों आवगायबो दंखायोमोन नालाय बेखौ मडिफाइड खालामनानै गोदान बानायदों आरो थिंसिं लागायदो न'खौ एसे गिदिर बानायदो बाटाम होदो नै जोंना बेनो आरो फैबा माने बगरि होनो आरो जोंनि गामिया नै दायो मोनफैबाय नोंना थानसालियाव नै नायनो हागोन जोंना गामिनि देउरि जा महा मामा लिङो आरो जोंहाना दादि आरोना माबा मोनसे बुङो नामा दादि गामिनि मा देउरि आरो जोंनि गामिनिनो नै बाथौ ओमफ्राय मामा दङ जा ओमफ्राय गामिनि महिलाफ्रा न' लिरगासिनो কি নাম আছিলে নামটো টিপি Sherilyn কি terang pina Timungpi माने बाजिया खारबिसो आरो ना ओमफ्राय बर'जों हाबा जाफैदों आरो बे गामियावनो एबा बै सासेया राभा बर'जों हाबा जाफैदों ओइ सासेया नारेंखल दाननोसै आरो ना थाइसे दाननो होदों गोरलै ना बेखौ मा दाननानै मा खालामगोन फुजानो नामा फुजानो दाननोसै आरो नारस तमा केमेरामेन tadi kita ini mana nih naruh sih kita daनखांबाय आरो ना थ' लोगोफोर जोङो दायो औवा दाननो थांगासिनो साथामजों रुस्तम दं इजा मेन्दा बर' दादै जायो आरो ना माबा मोनसे बुं नामा
मा बुंलै आंलाय बोराय मानसियालाय बुंब्रा दा औवा दाननो थांगासिनो अ आइदै इयाव नाङाथ' इयाव थ'खाथ' चल चल मा थाइजौ मोनबायलै नो गाइस औवाया सिलेक्ट जाबाय आरो बे मोनसेखौ दानदो फिसा सास जाबाय मोजां दान लागाव दानाथ' दा बुसिन जागोन दा थाना थ' आंबो सिनजाया दे रोंखायोना हा मा जायो दोङोलै दोङो मा जायो अ थांखु जायो मोजायोना चल जोंना नाव बानायनो लाहार फाहार खालामगासिनो थालिर दंफांनि नाव बानायनानै हेगारहैयो नालाय कै फुट लायो 2 2.5 फुट ना दाय दे दानदो होमबा मोजांनो deh tante ini oh ya aku tahan sini tuh Sena raja bara gele benda awak kundung ini berai bawa tahu ini jahang bene ada di plate aja bayar plate now nih लोगोफोर बोथोराबो अखा बोथोर जाबाय अखा हाहां जाबाय आरोना गोसोम जाजोब्बाय दा नै जोंना नावा बानायनाय जाजोब्बाय आरोना दा बेखौ पेन्टिं खालामनोसै कालार होनोसै माबा माबि आखिनानै नै नायनो हागोन नोंथांमोना बरियानो आरो नै अखासो हाबाय माथो सासेया सुगासिनो ओइ दादाय मा अखा सिनायावबो माथो Danger deh, sunang kena, nih bibar pula, udah bibar pula kena, nih pula kena, bibar pula, nih, kalau kepada jeng starting kalam nih sih arena, aki naik ke starting kalam nih sih, kalau nanti mana naik betul, first time mana aki nih sih. Aromat. Anggur baunya zabai. Logofer, orang yang nomen piper jengna, usaha karena panau ke, nala, ini, hei, tuh yang dan di sini. Beklek refra, dong nalai dong jengna nih, hagra mani, kumani hab tang nai, nusra gaya, danger, kesana, ro,
नै लोगोफोर आं माने दा निला जिबनाव माबा गाखोना दं आरोना सेन्देलजों ओमफ्राय जोंना दा दिया उइदाउट सेन्देलजों गाखोन दै देलाय बहुत डेन्जार आरोना मा आथिं होननांगोन इखो माने सेन्देल हाथें जोंबाथ' हानाय नङालै डेन्जार जोंना नै गाइस हाया जों माने गानो गारने नाथाय दादिना हाथिङा एसे हेभि आरोना सब गासोनो हायोना खुजु थांनो हायो डेन्जार सासे बेलाव गिदिना लोगोफोर बावबाय माने नावजों हेगारहरबाय आरो दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजाबसिन नायबाय था आरो चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो होमबा दिनैनि भिडिअआ बेसेबांनो जोबथोंसै बाय बाय